खुलुमबाय आंनि मुङा सनजुला मुसाहारि गामिया जाबाय तातिकुसि पस्ट अफिस सनाफुलि डिस्ट्रिक्टआ बाक्सा नोंथाङा बे हाबाफारिखौ माबायदि रोंनाय नोंथाङा बबाव ट्रेनिंफोर लादोंमोन नामा आङो ट्रेनिंखौ नलबारियाव दानसे इनिफ्राय आरो केरेलायाव दानसे लानानै मास्टार ट्रेनिं सिखायनाय जादों आरो दा बेवहाय ओरैनो नोंथांनाव मा मा बानायनाय जायो आरो नोंथाङा जेनेबा बे कम्पानिखौ बबेनिफ्राय लाबोनाय जादों इ कम्पानिनि हेड माबाया केरेलायाव इनिफ्राय आरो गुवाहाटीयाव अफिस दं हेड अफिस ओमफ्राय आरो नलबारियावबो दं एलेंगिदलाव क्लास्टार दङ इयावबो मा बानायनाय जायो नोंथांमोना इहाय नारेंखल फिथाइखौ मेचिनाव फेरेदनानै जेनेबा नारेंखल बिगुरखौ गुन्दै गुन्दै बानायबाय ओमफ्राय गुन्दै गुन्दै बानायनाय माबाखौ फाइबार होनो इ फाइबारखौ लाबोनानै फेरेदना लाबोनानै मेचिनाव दिरुं बानायनाय जायो दिरुंनिफ्राय आरो इ दिरुंखौनो माबानि तक्तानि फ्रेम बानायनानै इ फ्रेमाव मेट बानायनाय जायो दा बेवहाय बै नोंथाङा जिखिनि बुंबाय मेचिन दा बेखौ कम्पानिनिफ्रायनो हरदोंना नोंथांमोनानो कम्पानिनिफ्राय हरदो बेवहाय पार मेचिन ओरैनो बेसेबांसो लायो जायबा मेचिन बे खुन्दुं साग्रा बेवहाय बेसेबांसो लायो मानसि नोंथांमोना खुन्दुं जिखिनि दिरुं बानायनायनि जिखिनि मेचिनखौ कम्पानिया हरो नङा होनब्ला कम्पानिया हरो लाबोनांगौना ना बिथांमोना ओरैनो हरदो फ्रियाव कम्पानिया बेनिफ्राय बै नारेंखलनि जिखिनि बिगुर दङ बै बिगुरखौ नोंथांमोना बबेनिफ्राय लाबोनाय जायो बिगुरखौ ओजोंहाय नलबारिनिफ्राय लाबोनाय जायो एलेंगिदलनिफ्राय ओमफ्राय डिपार्टमेन्टआनो हरो कयार बर्डआ दा बेवहाय जिखिनि माबायाव नोंथांमोना जि बे नारेंखलनि जिखिनि बिगुर दं बेखौ बिथांमोना कम्पानिनो फैसा होनानै लाबोनांगौना ना बिथांमोना बानायनो थाखाय हरो फैसा होनाङा खुलुमबाय गिबियावनो नैबे खामानिया जाहैबाय एक्चुअलि आंनि बे खामानियाव माबा गैया आंनि बिसिनि मुङैसो बे खामानिखौ लाबोनाय जादों लाबोनाय जानायनि जाहोनाव बेफोरबायदियाव मोनबोदों जों आंनि बिसिया आवगायनो बे खामानिखौ माने सोलोंखादोंमोन सोलोंनायनि जाहोनाव बे खामानिनि मावनायनि सोलोंनायनि जितु बेनि खामानिखौ नुनानै बे आंनि बिसिया डिपार्टमेन्टनि मानसिया थारमाने सायख'दों जाहैबाय सायख'नानै खेबसे नलबारियाव मास्टार ट्रेनिं दानसेनि होनो मोनदों आरो बिनि उनाव खेबसे आरोबाव केरेलायाव दानसेनि ट्रेनिं हैनानै बे जितु मास्टार ट्रेनिंनि सार्टिफिकेटखौ कयार बर्ड सेन्ट्रेल इन्डास्ट्रिनिफ्राय होनाय जादों मोननाय जादों आरो कयार बर्ड बे जितु कयार बर्ड जितु इन्डास्ट्रिनिफ्रायनो बेखौ थारमाने सायख'नानै लांनाय जादों लांनानै बिसोर इन्डास्ट्रियानो बे मास्टार माबाखौ ट्रेनिं मास मोनसेनि लानाय जादों आरोखि औ बेवहाय दा जिखिनि खामानि मावबाय थायो बा थामहिनबा नैबे बानायनाय दा बेखौ जेनेबा ट्रेनिं होनायसो ना बिथांमोननो खामानि मावनो थाखाय मुसल होनाय एक्सुवेलि खामानिया बिदिहाय बे कयार बर्ड इन्डास्ट्रिनिफ्राय थारमाने ना आंनि बिसिनि मुङाव सार्टिफिकेट थानाय जोहै थारमाने बे खामानिखौ जोंहानो बेनि मुङाव जोंनि गामि ओनसोलाव बायदिसिना ओरैनो बेकार खामानि किसुमान गैयि मानसिफोरनि थाखाय थारमाने बे खामानिखौ दान मोननैनि थाखाय मोनसे ग्रुपआव दान मोननैयाव 20 जन करे मानसि लानानै खामानि आखाइजों सिखायहोनाय ट्रेनिं लाहोनाय बे सिस्टेमाव हरनाय जादों आरोखि बेयाव आइजोनि माबा गैया गासिबो मावजायो नाथाय जों गामि ओनसोलनि किसुमान बायदिसिना खामानि मावग्राफोरा एसे राङा खम होननानै
हौवा मानसिफोरा मावनो बायो आरोखि बेयाव जेनेबा सासे मानसिनो दान मोनसेयाव 3,000 करे होनाय जादों ओमफ्राय ग्रुपआव 20 जन करे दान मोननैजों 6,000 आखाइनि खामानि सोलोंनाय हिसाबै ट्रेनिं हिसाबै बेखिनि रांखौ होनाय जादों आरोखि आखाइ खरस बेवहाय जाखिनि ट्रेनिं लाफैगोन बे ट्रेनिं लानाया माबाफोर मासुलफोर होनांगौ नामा ट्रेनिं लानो थाखाय मासुला कागज पत्र लानाय जायो बेयाव डकुमेन्टस जेनेबा ओरैहाय एकाउन्ट बुकजों डकुमेन्टस लानाय जायो आरो फट' प्रुफ लानाय जायो आरोखि प्रुफ लानाय जायो आइडि प्रुफ बेवहाय जाखिनि ट्रेनिं लाफैगोन बे ट्रेनिं लानाया गावनि आखाइनि हाबाखौबो रोंखाबाय आरो मा बेवहाय जेनेबा नोङो फैसाबो खरसनि थाखाय मोननाय जायो आरोखि सप्तानि माबे दिनाव बे खामानिखौ मावनाय जायो ओरैनोथ' रबिबार बाराय ओमफ्राय आरो मालाबा आरो बन्द' सान थायोबा बेफोराव बन्द' होनाय जायो आरो बे खामानियाव जोंनि गामि खाथि खालानि सोरबा जुदि गोसो गुदुं दङब्ला बे खामानियाव मोनसे ग्रुपआव 20 जन करे लानाय जायो आरो दान मोननैनि थाखाय आरो बे दान मोननै मावनायजों लोगोसे निजि आखाइनि खामानि सोलोंना लानायबो जायो आरो लोगोसे सोलोंनायजों लोगोसे खरसा हिसाबै दान मोननैजों 6,000 रांखौ मोननो हागोन आरोखि 3,000 करेयाव दा नोंथाङा जे ट्रेनिं होगोन दा बेनि जायबा गोसो माने ट्रेनिं लानो गोसो बिथांमोना माबोरै नोंथांखौ फोरोंगोन थंखौ होयोब्ला थंखौ माने दा आं बेखौनो खावलायनो सानो सोरबा जोंनि ओनसोलनि जुदि गोसो गुदुं दंमारोब्ला नैबे आंनि गामिनि मुङा जाहैबाय तातिकुसि बाक्सा डिस्ट्रिक्टनि बेन्दोङाव थानाय सालबारि ओनसोलनि पस्ट अफिस सनाफुलि बे गामि तातिकुसियाव नोंथांमोना नैबे आंनि जानबुं नाम्बारजों कन्टेक्ट खालामनो हागोन आंनि जानबुं नाम्बारा जाहैबाय 600271474 600271474 बे जानबुं नाम्बाराव नोंथांमोना जुदि कन्टेक्ट खालामोबाथाय आंखौ मोननो हागोन आरोखि बे खामानिखौ आं बे आंनि दा एक्सुवेलि मोजां जायगा जानांगौमोन आं दा जायगाखौ हास्लाबियाव न'आवनो होनाय जादों बे खामानिया आंनिया खै थारिखआवमोन नै जासिगोन आरोखि जानुवारिनि 5 तारिख बा मास मोननै जासिगोन आरो मोनसे ग्रुपआ इसोरनिया ट्रेनिङा जोबथ'लायनोसै आरो गोदान ग्रुप नेक्स्ट जइन जाफिनलायनोसै आरोखि आं अलरेडि गासिबो आंना अलरेडि नेक्स्ट ग्रुपनि थाखाय जाजोबखाबाय दा नेक्स्ट ग्रुपआव अफिसनिफ्राय माला अर्डार हरो होमबानो आं खामानिखौ जागायजेननोसै